तामुलपुर जिल्ला UPPL कमिटिनि बानजायनायाव बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। बिटिआरआव गेलेनाय बिथिंखौ जौगाखांहोनाय आरो गोख्रों खालामनाय थांखिजों लाइमोनफोरनि बुलुर बादायलायनाय खुंदों। तामुलपुर जिल्ला UPPL कमिटिनि बानजायनायाव जिल्लानि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनिफ्राय बे बुलुर बादायलायनायाव बाहागो लादों। बड'लेण्ड हालामनिफ्राय गेलेनायनि फारसे रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ सायख'नानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोआव गेलेहैनो हायो बेखौ नोजोराव लाखिनानै गेलेनाय बिथिंखौ गोसो होदों UPPL सरकारा। बिटिआरआव रायजोआरि थाखोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंखांनायनि उनाव बोलुर एबा भलिबल बादायलायनायनि फारसे गोसो होदों बिटिआर सरकारा, जायनि थाखाय बिटिआरनि दाब दाब जायगायावनो भलिबल बादायलायनायखौ प्रमद बर'नि सरकारा खुंनायखौ नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्ला इउथनि बानजायनायाव इन्टार ब्लक भलिबल दिनै नै गयबारि समस्थियाव थानाय मथङापुरि पार्कनि फ्रन्टआव जि गेलेग्रा फोथार बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय जोंना सेन्ट्रेल इउथ UPPLनि बिथोन बायदियै दिनै तामुलपुर जिल्ला इउथनि बानजायनायाव दिनै बे भलिबल बादायलायनायखौ लादों। बे हाबाफारि बायदियै दिनै फुंनि हाबाफारियाव सेथि हाबाफारियाव जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन आरो बेबायदियानो बुलुरनि जि फ्लेग बे फ्लेगखौ दिनै बिरहोनाय जायो आरो स्मृति तर्पण बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। बेनि उनाव दा नैबेयाव गिबि जि भलिबल बेवहाय गरेस्वर ब्लक इउथ UPPL टीम बनाम गयबारि ब्लक UPPL इउथनि गेजेराव दिनै भलिबल बादायलायनाया दिनै जागायजेनदों आरो बेवहाय जोंना तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव मोनबा समस्ति गोग्लैयो। बे मोनबा समस्तिनिफ्राय फैनानै दिनै गेलेगिरिफोरा बेवहाय गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जों गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोबा दिनै जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे इउथ अर्थात लाइमोनफोरनि थाखाय जि माने मोनसे फरायनायजों लोगोसे खेला धुलायावबो बिथाङा गोबां मोनसे जौगाहोनायनि थाखाय बिथाङा हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदिनो थांनाय जि जोंहा ISPL खेला जानानै थांबाय नर्थ इस्टआव जोंना जि 6टा काउन्सिल दंमोन बेनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव ISPL फुटबल बादायलायनाय जोबनानै थांबाय। बेनि उनाव जोंना इन्टारनेशनेल सन्तोष ट्रफि जि फुटबल बे फुटबल बादायलायनाय जि हाबाफारि बेबो क'क्राझाराव जानानै थांबाय आरो बेबायदिनो जोंनि तामुलपुराव एसियान जे ख'ख' खेला बेबो जानो थांगासिनो दं आरो बियो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायावनो दिनै जोंनि जि माने खेलानि बिथिङाव बेफोर माबाया खामानिया जानो थांगासिनो दङ आरो बेखायनो जोङो बिथांखौ जोङो जोंनि इउथ हिसाबै बिथांखौ जोङो जोंनि गोसोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय। तामुलपुर जिल्लानि जि इन्टार ब्लक भलिबल बादायलायनाय बे बादायलायनायाव बान्था महरै जोंना ट्रफिजों लोगोसे 12,000 उइनार टीम थागोन। उइनार टीमा मोनगोन। बेनिफ्राय जाय रानार्स आप जायो बिथांमोननि थाखाय ट्रफिजों लोगोसे 8,000 रां होनाय जागोन आरो बेवहाय जोंना इउथनि सेन्ट्रेल इउथनि गाहाय नेहाथारि मन्टु बर' बिथाङा फाइनाल जि भलिबल बेखौ बिथाङा बेखेवनानै होफैगोन होननानै जों खौरांनि गेजेरजों खोनादों। बेखायनो बिथांनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनायजों लोगोसे गोजोनग्लायनाय थाबाय।
তামুলপুৰ জিলা যুৱ শাখাৰ তৰফৰ পৰা আমি দিনজোৰা কাৰ্যক্ৰমণিকাৰে আমি ভলীবল কম্পিটিশ্যন ইণ্টাৰ ব্লক ভলীবল কম্পিটিশ্যন আমি আয়োজন কৰিছোঁ। এইটো আমাৰ কেন্দ্ৰীয় UPPL যুৱ শাখাৰ তৰফৰ পৰা আমালৈ প্ৰতিখন জিলালৈ এটা আহ্বান আছিল যে প্ৰতিখন জিলাতে প্ৰতিটো ব্লকতে আমাৰ ভলীবল কম্পিটিশ্যন অনুষ্ঠিত কৰিব লাগে। ইয়াৰ কাৰণটো হ'ল কি আমাৰ বৰ্তমান সময়ত UPPL দল আৰু UPPL দলৰ চৰকাৰে আমাৰ বিটিআৰত তথা তামুলপুৰত বিশেষভাৱে খেল ক্ৰীড়া জগতখনক উন্নত কৰাৰ বাবে আৰু মেইনলি আমাৰ এডুকেশ্যন শিক্ষাটোক উন্নত কৰাৰ বাবে আমাৰ বিটিআৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত UPPL চৰকাৰে অধিক গুৰুত্ব আৰোপ কৰা হৈছে ক্ৰীড়া আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত। সেয়ে আমি আমাৰ তামুলপুৰৰ জিলাৰ যিখিনি আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্ম যিখিনি যুৱক এই যুৱকখিনিক আমি শাৰীৰিকভাৱে সুস্থ কৰি তোলা আৰু নেশ্যনেল লেভেলত আমি খেলিব পৰাকৈ আমি যাতে ইয়াৰ পৰা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি আগুৱাই নিব পাৰোঁ সেই প্ৰচেষ্টা আমি হাতত ৰাখি তামুলপুৰ জিলা UPPL বিভিন্ন সময়ত বিভিন্ন ক্ৰীড়া জগতৰ বিভিন্ন খেল আজি আমি ভলীবল কিছুদিন আগত আমি আমাৰ এডুকেশ্যন ক্ষেত্ৰত আমি যিসকল মেট্ৰিক ফেইল কৰিছিল সেইসকলক এটা এনকাৰেজমেণ্ট কৰাৰ বাবে আমি বিভিন্ন অনুষ্ঠান আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু আজিৰ খেলখন আমি অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণ এইটোৱে আমাৰ তামুলপুৰৰ যিখিনি আমাৰ উঠি অহা যুৱক এইখিনিক আমি আগবঢ়াই নিব লাগে। তাৰোপৰি আটাইতকৈ ডাঙৰ কথা হ'ল কি বিটিআৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ বিটিআৰত নোহোৱা কিছুমান কাম আমাৰ হৈ আছে যেনে আমাৰ খো খেল ইতিমধ্যে আমাৰ তামুলপুৰত আমাৰ বিটিআৰৰ তামুলপুৰত খো খেল এখন হ'বলৈ আমাৰ গৈ আছে অহা কিমান আছে মাৰ্চৰ 16 তাৰিখৰ পৰা। গতিকে এনেধৰণৰ যিখিনি আমাৰ প্ৰচেষ্টা এই প্ৰচেষ্টাখিনি আমি অব্যাহত ৰাখিছোঁ আৰু পৰৱৰ্তী দিনতো আমি আমাৰ খেল জগতক আগুৱাই নিয়াৰ বাবে শিক্ষা জগতখনক আগুৱাই নিয়াৰ বাবে আমি অব্যাহত প্ৰচেষ্টা ৰাখিম যুৱ শাখাৰ তৰফৰ পৰা। যুৱক বুলি আমি আমাৰ ইউথ উইংছে আমাৰ যি মহিলা শাখা আছে মহিলা শাখাৰ লগত ইতিমধ্যে আমাৰ আলোচনাত আমি মিলিত হৈছোঁ। আমি যিসকল যুৱতী আছে যুৱতীখিনিক আমি বিশেষভাৱে কাবাডী আৰু খো খেল যিটো থাকিল খো আৰু কাবাডীৰ বাবে ইতিমধ্যে আমাৰ আলোচনা কৰা হৈছে। অহা মাহৰ পৰা আমি কাবাডী খেলৰ প্ৰতিযোগিতাসমূহ অনুষ্ঠিত কৰিম প্ৰতিটো ব্লকতে মহিলাৰ অকল জিলাৰ ক্ষেত্ৰতো হ'ব আৰু অকল ব্লক ৱাইজত মহিলাৰ কাৰণে আমি কাবাডী খেলৰ আমি ইতিমধ্যে প্ৰস্তুতি হাতত লৈছোঁ। আমাৰ প্ৰথম প্ৰাইজ হ'ব আমাৰ ট্ৰফি সহ নগদ প্ৰথম প্ৰাইজ 12,000 টকা আৰু দ্বিতীয় হ'ব ট্ৰফি সহ নগদ 8,000 টকা আৰু আমাৰ বেষ্ট প্লেয়াৰ এজন থাকিব তেওঁ নগদ 500 টকা আৰু ট্ৰফি আমি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।